बोरो नायनि नोंखौ पिके बायदि नुखायो बारा आइसो वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि चैनेलाव बयखौबो बरायबाय आरोना फार्स्टआवनो स' लोगोफोर दिनैथ' मागो दमासिनि गोबां मानसिफ्रा रंजानाय बाजानाय खालामदों आरोना लोगोफोर स' दायो जोङो दिनै 1 तारिखनि मा मन्दिर होनोमोनलाय बासुदेव मन्दिराव थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ स्किप खालामना लोगोफोरना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दायो जों ओंखारजोब्बाय आरोना गासिबो रेडि जाबाय नै गस्ला बायदिसिना गानखांजोब्बाय दुगैखांबाय बिराद गुसु गोजांथार जों बिराद दुगैनो हायाखै आरोना ओमफ्राय दा बिराद मानसि थांगोन आरोना जोंनि गामिनि लोगोफोर थांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय थौदो बिदिब्ला बे जोंनि गामि लोगोफोर हरै दुब्लि बारिथार गामिया जोंना हरैबो दं लामा लामा थांगासिनो गाइस मोनसिगोन आरो ना मन्दिरा बै खाथियावनो आरो ना गारिफोर लाखिनानै दोनदों लामायाव बिरादनो मोनसिगोन आरो दा गाइस जों गोजौआव गाखोबाय आरो ना फार्स्ट टाइम गाखोजेनबाय एबार बिराद गोजौथार माने ना आरो खै खारं मुसुरि थांबावनो गिदा गिदा गिदिंबावनांगौ बिराद गोजौ गाइस थांगासिनो डाइरेक्ट इजों माला थाबाय बिदिनो थाबायनो हायोलै सोरबा सोरबा हाजोआव थारब्ला थाबायनो रोंखायो ना बिराद गय बागान बायदिसिना गायदों मानोना हायदै गोजौ बे नालाय सिं बिराद गिदिर गिदिरथार आरो ना गाइस लामाया गोजौथार बै सिङाव थांथारनांगौ गोजौआव दावखोगासिनो आरोना जों दा गथ'फ्रा थाबायनो हायाखै हनै थाबायनांगौ होमबासो साननायफ्रा जाफुङो लोगोसे इबि थांनो बेखिनियाव लामाया Bukan saya pengen suwi baik. Malam gerak. Malam gerak deh. Mari sudah panas nih. Deh. Finally guys, tayo yung dago zone biar na point sige zone. Ano ba gamit ni? Kita naman sendal na. Guys, tayo yung zone biar. Mundra bionar na. Ya, wah masih mancing lagi zone lah ya habang. ओरैबो बारा दं नै सोर
Ayo lainnya gede sebenarnya. Ayo danger lain jangan. Bukan serius. What the view, guys? Lagu Farda tuh nama saya yang sampai bayi orang kan yang main mundir lagi main bisa. Lagi yang pikir dengar ada berein. Sampai bayi mencuri tangda, dia macam lain jadi mana gelau thar. Karena sih ada berein lagi dengar ini. Lain harus gak, lain harus dong dapat mana ke dapat. अपने मंदिर से बार का बोगिला लाइन ऑफ स्ट्रॉन्ग लाइन फिर तो मुझसे Yang mesti bawa guys, kita jangan bawa kalam yang narna. Tugas mencet yang dari bawa bisa pengen narna, beda beda orang bawa, baik kita mesti bawa. Sini.